हे नंगौ नामा? माबायै आंनि गसाया 200 लादों। आयौ 200नि माने बायना होदों आरो दाबले। हे आनै जेबो नङा। ओमफ्राय नोङो जेबो बायासै? बायदों आनै आंबो दख'ना गांसे। आयै आं दिनै गाबदों हाथायाव। आयौ मानो गाबनांगौ नोंलाय हाथायावलाय? मानो गाबनाय? आंखौ सासे मादैया थिगसे रायखादों। ओमफ्राय आङो गाबदों आयै। आंखौ मानो रायनांगौ बियो? आयौ सोर बेलाय? आंनि नाव मानो गथ'खौनो मानो बेफोरबायदि रायनांगौ जाखो बेलाय? सोर दाबले? सोर रायदों? मोनथियालै आनै। जिखि जाया बे हिन्जावआ बेसेबा रांखिनिथार। ओमफ्राय जायदुखौलाय मानोथो रायनाय? मानि थाखाय? माबालै आनै जायदुमा आइसक्रिम जानो होननानै खारलांदोंमोन। ओमफ्राय बेयावनो खिस्लायनानै बे हिन्जावनि उदैयाव गोलैदों। ओमफ्राय बेखौनो दोखो दोखो रायसोबाय। लाजिया होमबा बियो नावमान गथ'खौनो रायनो? सोर हिन्जाव मार बे? आं थानायमोनबा रायगौमोन आं बेखौ। नावमान गथ'खौनो बेफोरबायदि रायबाय आरोथ' खिस्लायनाल'सो गोलैदों। आयै आंखौ दोखो दोखो रायखादों। आं हाथायनि गेजेरावनो गाबदों। आयौ आंनि फिसा। आनै बिनिया हौवाबो दङमोन। ओमफ्राय हौवाया बुजियानो। ओमफ्राय हिन्जावानो बुजिथारा। बे हिन्जावखौथ' नोंसोर सिनाय हाखागोन नङा होमबा? मालाबा दिन्थिना हो दे। र' आं बेखौ नुबा मालाबा दोखो दोखो रायगोन र' आंबो मानसिनि सिगाङावनो रायगोन। आयै राय बेखौ हागौबा बुबो। आंखौ एसेबां रायखादों। आयौ आंनि फिसा गथ'खौ मानो रायनांगौ देनाय हाथायनि गेजेरावनो? औलै आयै। दे जेबो नंला दे। थाङाय गस्ला गोदाना गानहैदो थां। जोंबो नायनि मा रोखोम नुदों। गानहैनि र'। थांनाय जादों थांनाय गानहैनाय आंबो नायलांनि। गथ'आ बेसेबा खुसिखा। मानो रायनांगौ देनाय बे फाग्लि हिन्जावा? लाजिया होमबा नावमान गथ'खौनो रायनो? औलै बा दाउ बिमाखासो आनै। बेसेबा टेव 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 बखिखायो। हौवायाबो जेबो बुंनो हाया खोना। र' मालाबा नुबाथाय बेखौ रायगोन र'। नोंसोर आंनो दिन्थिनाल' होबानो जाबाय। औ जागोन दे आनै। माथो मोजांथार नुदों। समायसोदों गस्लाया नोंजों। औ जायदों समायसोदों गस्लाया। होमबा आङो गस्लाखौ दिनै खुला। दिनै गानबाय थागोन आं। आइ नोङो गस्ला गोदानखौ न'आव गानबाय थाबा आलासि जानो थांबा नोंलाय मा गानलांगोन? बोराय जालांगोन माथो गस्लाया गानबाय थाबाय। आं दि सानफ्रोमबो गानबाय थानो आयै। नाथाय दिनै गानगोन आं। औ दाब्ले आब' नोंसानाव थांनि। इस दे थां। औ दाब्ले आब'। थौ। नोंसोरो बासिला बान्दर गथ'फोर। बिस मुलि लाबोदों आं। बिस मुलि। नोंसोरखौ ज'नो बुथारसिगोन आं। नोंसोरो मा सानदों? नोंसोर आंखौ निमाहा होदों सानदों? निमाहा होनायथ' बाद हो। नोंसोरो आंनि गोसोआव ओरैबायदि दुखु होदों, ओरैबायदि रागा जोंहोदों। माने आं नोंसोरखौ ना बुथारनासो नागारगोन। फारि फारि प्लेनिं खालामना फैखादों आं। जेनेबा नोंसोर आंखौ मा सानदों? निमाहा होदों। निमाहा होनो आं नोंसोरखौ। आंनि फिसाजोआ आलासि जानो फैनायाव नोंसोर आंनि फिसाजोखौ सोबाना होखारहरदों। बेफोर बाथ्राफोरा आंनि गोसोआव नांना दङ। ग्रो ग्रो नांना दंखायो मिथिबाय? आरो नोंसोरो आंनि 100 फैसाखौ लाखिदोंना? नोंसोरो आंनि 100 फैसाखौबो गारदिया। नोंसोर एसेबां करोड़ फैसा दंखायो। थेवब्लाबो आंनि 100खौ नोंसोर लाखिदों। बेग आरो दख'ना गांनैखौल' हैदों। ओमफ्राय फैसा 100खौ लाखिदों। मानो एसेबां गाज्रि नोंसोरो? बिस मुलि लाबोखादों। ओंखामाव सिरि सिरि होखुमागोन आं गासैनोबो। थैथों रखरा सासे थैजोबथों। बुथारखांनानै सना गना फैसा जेसेबां दं बेगाव सोना लाबोजोबगोन रखरा। ओमफ्राय बे बिस मुलिखौथ' थांग्रा होनो हानाय नङाना। एसे चान्सबो मोननांगोन। बे बिस मुलिखौ एरसि खुमानासो दोननांगोन बेगाव। बेग माने बेगावबो दोननो हानाय नङा। माबा बिसानियाव मोनहैनाय लोगो लोगो आं बिस मुलिखौ माबा एरसि खुमाना दोननांगोन हाग्राफोराव। फन हरलायखोलाय। बे मुलिखौ सोना लानि र'। अबावबा मानसिफोरा नुगोन। हेलौ आयै मोनहैबायना? र'लै मोनहैथ'वाखै र'। आयु दाबो? दखानाव हाबबाय मेथाइ लाबाय बिसोरनि थाखाय। बिनिखायनो एसे गोबाव जाबाय आरो। दे दा मोनहैबा फन खालामगोन आं। दे।
नै बिबारि मोनाबो फन हरबाय थादो मोनहैखाय दे रिसिभ खालाम होनबा हेलौ भागिन हेलौ आनै मानो दाबो सफैयाखै फैदो माबारै ओंखाम ओंख्रि गुसु जाजोबसिगोन अ ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय नामा भागिन औ आनै मोनबायथ' र' गुसुआनो जाजोबसिगोन मानो एसेबां गोबाव आनै दाबो मोनफैयाखै नै मोनहैबायानो भागिन मोनहैबायानो नै नोंसोरनि गामि मोनबायानो मालफुवा सक ना गजा सक होनोमोन लायो बे सकखौ गारबोबाय माबा आं दखानावबो हाबदोंमोन ना बेनिखायनो गोबाव जाबाय नोंसिनि थाखाय एसे मेथाइ लादोंमोनलै भागिन आयहु लाबोआबाबो जायो आनै दे फैदो माबारै ओंखाम ओंख्रि गुसु जाजोबसिगोन मा ओंख्रिहाय भागिन बेदर संदों ना बेदर औ आनै बेदरबो दङ नाबो दङ दे होमबा भागिन थांगासिनो औ दे आनै फै बेदर ना मोनजाया बेसेबा गोबाव जाबायमोनलै दिनै मोनजाहैसिगोन गाननो जाहैखागोन मोनबाय दे ओंखाम खुरनोसै ओइ बाजै ओंखाम मोनबायना मोनाखै मोनबाय मा बाजै आजिखालिलाय माथो आंजों मोजाङैनो रायज्लाया नोङो मानो मोजां मानसिफोरजोंसो मोजाङै रायज्लायो आङो नोंनिबा माने आङो गाज्रि बेनि गोसोआ जुदि मोजां मोनबा जोंफोरखौ नंखाय बदनाम खालामोमोन मिथिबाय होमबालाय नोंलाय मानोथ' बांद्राय देखायबाय थानाय आरो बै राहुलाबो आंखौ इसेबो केयार खालामा आंखौ इगनर खालामबाय थायो मोनदों साला बेनिखायनो आंजों बदनाम खालायजाबायना नोङो जेसेबां बदनाम खालामबाय था नाथाय नोंदाया सानसेबाबो मोनथिगोन मिथिबाय बोरै मोनथिनो बाजै बोरै मोनथिनो आंजों नोंसोर हानो आंखौ नोंसोर मा सानदों आंखौ सहज साना लादों नामा आङो खाटारनाकसो दे नोंनि खाटारनाक सानसेबाबो मोनथिहोगोन आंखौबो नोङो सहज सानना लानाङा होलै नोंनि डायलग आं डायलग मारियाखै नोंसो डायलग मारिबाय दं मिथिबाय नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आं सनिया नंगौ नामा दासो मोनथिबाय नामा आं बोरै सनिया नों मा सानदों मालायखौ जबरदस्ति खालामनानै मोजां मोननो हागोन सानदों नामा दे मानिना ला नोङो राहुलजों हाबा जाबायानो जबरदस्ति नाथाय नोङो राहुलनिफ्राय मालाबाबो अननाय मोननाय नङा मानो होनबा नोंखौ बियो मोजांखौनो मोनखाया आरोथ' नोङो जोंफोरखौ बेफोरबायदि नंखाय बदनाम होबाय नोंखौथ' राहुला बांद्रायसो सै जाफिनबाय आङो ना राहुलखौ गोसोबा दानो हौवा बानायना लानो हायो हाया नोङो मिथिबाय आरोथ' राहुला नोंखौ दा बांद्रायसो सै जाबावबाय मोस्रोम ओंखामा मोनबायबा खुरदो र' नै खुरनिसै र' आंनोबो खुरदो मिथिबाय मा सनिया नोंहा खुरना जानो आखाइ गैया नामा दङ नाथाय आङो रुवाथि नङा मिथिबाय आंबो रुवाथि नङा बाजै नोंना बांद्राय जाबाय मिथिबाय आंनिया बांद्राय जादों ना नोंनिया बांद्राय जादों नाङा दे बालनि रावबो खुरना होनाङा आं हारसिं खुरना जागोन आंखौबो रुवाथि सानना लादों नामा नोंसोरो Oh my God! ঈশ্বর ভগবান एसेबां धोनि जाबाय बिबारि लोंहा सिमाङावबो सानाखैमोन आं एसेबांदि धोनि जाना दं होननानै बेनिखायथ' बिराद बाहादुरि गरम देखायग्रा जाबाय ओमफ्राय एसेबां धोनि जानानैबो आं एकस'खौलाय मानथ' लाखिनायमोन बान्दोरफ्रा खम थाखा फैसा दङ बिसिनाव दानो बिस मुलि होनानै बुथारथ' आरो सप्तासेसो थानांगोन आं नायग्रोनि अबाव फैसा दोनदों अबाव थाखा दोनदों अबाव सना दोनदों अबाव रुफा दोनदों आयु बिसोरखौ बुथारनो हाबाथाय आं मालामाल जाखागोन नाथाय बोरै दा प्लेनिंखौथ' आं न'निफ्रायनो बानायखाना फैखादोंमोन थेवब्लाबो एसे गिनायबो मोनो हमजानो मोजाङै बानायनांसिगोन आं दिनै हराव मोजाङै साननांसिगोन आं बुथारनायनि बाथ्रा ना बिदि मुलि होनानै बुथारबाबो डाइरेक्ट आंखौ सन्देह खालामखागोन मायबा मोनसे प्लेनिं खालामखानांगोन आं बेखौ आं सानथाखैमोनलै एसेबां दि धोनि जाबाय होननानै धोनि जादोंबो जादों ओरैबायदि जादों बा न'आबो बिल्डिं खालि रहर आसुरित आरो बोरैबा एसेबां धोनि जाखो भगबानासो मिथिगौ आरो जोंहासो साला बांद्रायसो गोरिब जालांबाय थादो मालायफोरा नुवाखै मानो भिखारिनि गथ'फोरानो माथो आनैया सफैना दङ
मा सानबाय दङ बेलाय ना दरजाखौनो नागिरना मोनाखै ओइ आनै सफैबाय बादाव खांदोंमोन आं देरथो आइया नोंलाय माथो टिल्लु नामायोलै माथो एसेबां सेंग्रा गिदिर जाना दंहाय गिदिर जाना थायाबा गावा एसेबां बोसोर जाबाय फैया ओंखाम जाबाय नामाय नोंसोरलाय जाथ'वाखै नोंखौनो नेगासिनो आनै आंनिया माबालै नोंसोरनो मेथाइ लाबोदोंना एसे गोबाव जाबाय दखानाव हाबनायावनो लाबोआबाबो जायो मानो लाबोआ जानो एसेबां दिन फैयाखै आं नोंसोरनियाव एसेबां बोसोर लाबोदों दे एसे जासाबदो आरो खम दामि मेथाइबाबो नोंसाथ' मालाय एसेबां धोनि जाखाबाय भगबान इसोर जाबायथ' र' मानसिया एखे थाबाय थायो नामा आनै सफैना दं माथो नै दानि बावसो सफैदों र' बे टिल्लुखौनो नायबाय दं र' आङो एसेबां देरबाय आरो बा बिबारि माथो नोंसा धोनि जासोबायलै बा माने आं आसरित जादों आरोना बोरै एसेबां धोनि जालांखो नोंसा आयु दे जियानो जाया माने मोजाङानो जादों दे धोनि जानायानो मोजां जादों आनै इसोरनि अननायाव जाबाय दे एसे माने सिगांनिबा एसे खस्थ' मोनला आरोना अबाव खस्थ' मोननो बा न'खौनो एसेबां गिदिर लुना दोनखाबाय अबाव खस्थ' मोनबावनो ओमफ्राय ओंखामफोरा मोनबायबा थांदो ओंखामफोरा खुरैदो उखैसोबायलै भागिन जागोन दे आनै जानो हागोन थां आखाइ आथिं सुहैग्रो नुदो आखाइ आथिंसो सुग्रोनो होलायदों बा ओंखाम जानो नागिरनायखौ दे जागोन दे भागिन सुगोन दे आनै फै